लोगोफोर जिलिक मिलिक नाइटनि भिउखौ आं देखायदों आरोना बे जिलिक मिलिक नाइट भिउआव फैनोब्ला लोगोफोर इभिनिंआव फैबानो जाबाय जिलिक मिलिक लोगोफोर नै जिलिक मिलिक पुरा जिलिक मिलिक लोगोफोर स्राय स्राय दै बोहैदों बेनो जाबाय भुटान कान्ट्रि ना मा लोगोफोर फैलायबाय लोगोफोर बोथोर लाना बोथोर नङा होमबा बेरायनांगौ इन्जय खालामनांगौ जिउ थासान्दियाव लोगोफोर नङा होमबा दा बेखायनो फैलायबाय लोगोफोर नै जिलिक मिलिक बे जोंनि खाथिनि आउट कान्ट्रियाव लोगोफोर बुजिबाय लोगोफोर नोंथांमोना एसे देखायदों आरो जिलिक मिलिक लोगोफोर ना लोगोफोर नोंथांमोनाथ' बै सिस्टारमोनखौथ' मा बुंबावनो नोंथांमोनाथ' बेयाव थानो हानाय नङा खिन्थु सेंग्राफोरा हागोन आरोखि ना सेंग्रा हाबा जानाय मटाफोरा ओमफ्राय नोंथांमोना जुदि गोसो थोनाय दङब्ला गार्लफ्रेन्ड हिसाबै लाबोब्ला हागोन लोगोफोर जाहाथे पारमानेन्ट जानांगोन दे लोगोफोर जानला मोनला सिख्लाफोरखौ लानानै इन्जय खालामनाङा आरो ना हागोन नोंथांमोना बेयाव इन्जय खालामनो हागोन आरो ना पारमानेन्ट गार्लफ्रेन्ड आरो जायफोरा फेमिलि दं नोंथांमोना नाइटआव फुटान थानानै नायनो हागोन नोंसोरो लोगोफोर दै नै जिलिक मिलिकआ पुरा मोजां लोगोफोर अके दोनथ'बाय र' बेखिनियाव दै